Abai, मा संदों? ओंख्रि संदों आङो। दे। दालि माबा सबाय बिमा। बेथ' ना फोरानदों आरो। ना फोरानो। आच्छा दे। केम्पआव थानो मोजां ना आबै? बिदिनोसै। बाबाबो। मोजांथ' नंखायाना। उफाय गैथ'आ दे थाथ'दो माथो खालामनो। हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय। जों दायो माजबाद जिंगाबिलाव थांगासिनो। माने माजबाद जिंगाबिला दै लोमनानै बे ओनसोलनि मानसिफोरा न'आव थानो हायै अबस्था जाना दङ, रिलिफ केम्पआव दङ। दा बे रिलिफ केम्पखौनो जोङो नायनो थांगासिनो दङ। आंजों लोगोसे दङ दैदेनसा दैमारि आरो आं। ओमफ्राय माजबाद टाउन सहैनायनि उनाव बेयाव सानै माने जोंनिनो लोगोफोर गाखोबावगोन। बिथांमोनखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। जिंगाबिलावनो दै लोमजानानै जायफोरा रिलिफआव दङ बिथांमोननो माने रिलिफ हैनो थांगासिनो दङ। जोङो माने उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु हिसाबै जों थांदों। दा जों आन्सलिक हिसाबै जोंबो एसे माइरं लोगोसे दालि आरो जि हायो फैसा बेखौ जोङो उदालगुरि जिल्लानो गथायबाय। दा बेखौनो उदालगुरि जिल्लाया माने बे रिलिफ केम्पआव हैनो थांगासिनो दङ। बिथांमोनजों लोगोसेनो जोंबो माने केम्पआव थानाय सुबुंफोरा माबायदि दङ, माबायदि दुखु खस्थ' सहायनानै दङ बेखौ एसे नायनो थाखाय जोङो माने बिथांमोनजों लोगोसे थांफादों। दा अब्लालाय जों नायनायजों लोगोसे नोंथांमोननिबो दिन्थिनो नाजानोसै। दे होमबालाय लोगोफोर नायलांबाय थादो। आं माने गैया बे टाइमाव फरायनाय दिनाव उदालगुरि थायोना ओमफ्राय गिदिर फैबाय आरो उदालगुरियाव मा कलेजाव कलेजाव उदालगुरि कलेज आच्छा मा इयाराव
डिग्री 4 4th सेम ओइ रानि ओंखाम संदो दे जालांसै जोङो आं बे भिडिअखौ माबायाव होगोन दे इउटुबाव होगोन औ नों देनां देरबा नायदोब्रा आं उन्दैयाव माबायदिमोन होननानै मिथिबायना दे जानसै बानायदो होआ होमबा जोंनो हेल' राजा मा नाम नोंना मा नाम नोंना मा नाम नोंनालाय मा नाम हा हा एलसन बेना पिंकी ने पिंकी नोंसोर लेखा फरायना फराया लेखा फरायगोन दे ने औ देनां फराय दे आयौ माइखौ बिदि दोननांदों ने खस्थ' जाबायलै बिरादनो मैया नायनो हायलायबाय नोंखौ जिंगाबिल होननाय इउनिट एबसुनि सिङाव थानाय सोरांजुलि गामि जाय गामिया माने दैजों माने खुरखा जाजोब्बाय बिथांमोना दायो रिलिफ केम्प फाथिनानै दङ सोरांजुलि रिलिफ केम्प बेयाव दंफैयो जोङो दा नुनानै जोबोद दुखुनांथावना मोनबाय जोबोर खस्थ' थादों आं एसे देखायनो नाजानोसै माबायदि संनानै जादों बिदि थानांदों आरो औ बे नोंसिनि गामिनिनो खस्थ' जाबायलै ना खस्थ' थानांबाय औ उफाय गैलालै रिलिफफोर मोनबाय थादों दा ने माबाफोर जानाय लोंनाय रेशनफोरथ' मोनदों ने साननैसो खस्थ' थानांसिगोन आरो उफाय गैला बे माइ गायनाय मानायफोराथ' थांजोब्बायना जों बुख्लाबनाय बै गिर्जा बे गिर्जा ससेयावबो बिराद बेहायनो जोङो फायजोबदोंना औ थारमाने जोंबोथ' बे रोखोमनि सिटुवेसन मोनफेराखै नालाय हामा नांदों आरो मा खालामदोंलै राजा लाइट फोजोंनो नागिरदों बबे स्कुलाव फरायो नोंलाय हा डायमन्डआव मा क्लासाव क्लास 6 मा नाम हा प्रेम बै आगै आच्छा दे नोंसोर जाग्रोबाय माथो मानो जाग्रोखो देलाय गावबा गाव नामखौ खोन्थाना लालाय दे नोंनिखौ खोन्था रानि बेसेबां क्लास फरायो नोंलाय बबे स्कुलाव नर्थ इस्ट टाउनाव नोंलाय मा नाम नोंना टेरेसा मादार टेरेसा नोंनिलाय बिउटिफुल ना समायना आरो ना बर'आवबा
Beauty mana? Nunalai. Hirimba. Hirimba food na. Relief camp bố giảm sila hả? Alu bisa sebang menan ni dia. Ping kilo no ade kasih bah. Ang bantai lengan le. Dele. Bantai lengan na. Ha? Hey, macam phone. Baba black sheep. Ya. Kau bawa kunta kau bawa. Kacopi. Nampura kau kunta. Koro udah lanjai kasih. Kayam sa. Mana kaya? Koro dongo, udah dongo, acing dongo. Nama apa bijin dong na? Musri, Koreana, Muslima. Dia. Nam bolu nam. Adanya apa kurang? Jadi begini, jualan apa? Noa gila na kau? Gila. Goi bagan habis bangkitin man adina. Ya, asi lebih semua. Asi napai mana man? Asi 90,000 mana aruna. Asi napai mana ba? Bis bang sedikit bagan man? Derbiga sagu. Derbiga separa sagu mana? Oh. Deh, mat kalam na aruna? Baik, relief dong udah. Relief. Mat kalam na aruna. Isyaratnya hornya nalai, isyaratnya langsung baik. Nuk ya man abu nak? Pang Udalguri balagaw. Udalguri balagaw. Pa. Saja bukan ami saja. Usitat. Kamu zapidung mana? Kamu jatuh mana ni? Pandu kaji tu pandu ber thamtu pai. Pandu entai koi ne? Pandu koi.
1.5 बिगासो दंमोन बानलु गय बागानालाय बेसेबां बुरजामोन गय बागाना बैनो 30 दालसो थांबाय 30 दाल आरो बैनाव बांसिन थांबाय बयनाबो थांजोबबाय बाहाय एसे सिगाङावथ' सोरबा 80,000नि माने फानजानाय गय बागान थांदों नामा बेनोमोन ने 83,000 मोनदोंमोन देग्लाय मासबाद मा होनो बेखौ जिंगाबिल ओमफ्राय गामि नामा बे दलापारा जिंगाबिल दलापारा गाज्रि जाबायलै ना गाज्रि जाबाय बाहायनो थाफैखादोंमोन हाजिरानि लेंहरबाय थायो आंखौ दे थाथ'ना नैबे थानाया माला गामि गोलैयो जों दा थानाया माला गामि माला गामि हिसाबै थानाय जानाय औ मा हाथायमोनलाय बे आस्राबारि हाथाय जिंगाबिल ने मा मोनो आबै दे दा जाफैगोन र' मा नाम नोंसोरना नोंना आगैनालाय बै आगैनालाय दे खोन्थाब दा अनसुमै मा थाखोआव फरायो नोंलाय खस्थ' जाबाय ने साननैसो खस्थ' जाबाय थासिगोन आबै मा संदों ओंख्रि संदों आङो दे दालि माबा सबाय बिमा ओमफ्राय बेखौ ज' ना फोरानदों आरो आच्छा दे नोंसोरनि दुखुखौबो एसे मिथिनांगोन ना एसे फैबावदो औ मा गामि दंमोनलाय बाथौगुरि मोनबेसे गामि दं बेयावलाय 6ता गामि मा गामि खस्थ' जाबाय थादों ने तिरपाल मोनाखै दे ओरैबायदि सार जेनेबा जोंनि थाफैनाया जों गामि दरसेल' नङा 1 नम्बर बाथौगुरि आलायखुंग्रि मिथिबाय दासो खोन्थादों माने आलायखुंग्रि ओमफ्राय घन्टापारा ओमफ्राय नैबे 2 नं बाथौगुरिनि एसे न'ब्रैसो दङ बिबारबारिनिफ्राय 6 बोसोर दङ जों दा बेखिनि गामिया जेनेबा गोरोबनानै बेयाव खारखोनानै आश्रय लाफैनो गोनां जादों आश्रय लाफैनो गोनां जाबाय बिदिनो माखासे सरकारनिफ्राय मोनदोंना मोनाखै जायगाया जों बेखौ मिथिया जायगाया जेनेबा एसे एनै रेसनखौ जोङो जेनेबा आजावनो मोनदों एसे एनै बिदिनो जोंबो बेनो जों माबानिफ्रायसो जों सरकारनिफ्राय नङा जों आबसुनिफ्राय फैदों जों आनसलिकनिफ्राय माबानि डिस्ट्रिक्टनि
दैदेनगिरिफोर दङ बिसोरबो हरै माबा नायहैदों बिसोरबो दा फैगोन जों एसे रेसन लाबोदों आरो बिदिनो जानाय लोंनायनिफ्राय लानानै थारमान दै थाव साबोन बेफोरबायदि लाबोदों आरो दा जिल्लानिया लेंनायखाय जोंबो फैफाबाय नायनो एक्सुवेलि आं बर' बाजारनिसो रौता बर' बाजारनि रौता बर' बाजारनि औ फैनानै जाहाथे औ नायफैदों औ गोजोननाय बाथ्रा दा जोंहा एसे माने माबा दं नालाय बर'जों बर' एसे अनलायनांगोन ना जोंबो एसे रायजोफोरनिफ्रायनो माने कालेक्सन खालामनानै लाबोनाय जादों आरो बेखौनो होफैदों आरो जोङो औ एसे औ औ प्लास्टिकनि केपासिटिखौ दा दसे उनाव बुंबानो जाबाय बेयाव ना बेयाव बुंबानो जागोन बेथिंबो बेबस्था खालामबोनाय जागोन जेखि जाया दायो बेबायदिनो थाथ'नांसिगोन नङा होमबा साननैसो बोथोरा दासान्दि दैज्लाङाथ' दा जाहांदों नालाय दैया हयथ' जाबावनोबो हागौ खुरबावनोबो हागौ बेखाय एसे खस्थ' खालामना थाथ'नांसिगोन आरो ओमफ्राय खोनादों जों एसे एनै जेनेबा दैज्लां दिन नालाय दैज्लां दिन हिसाबै दा नैबे बान्दो जेनेबा बडि होदों बडियावथ' टेम्परारिसो नालाय टेम्परारि हिसाबै जोंथ' बेयाव थागुबै थाहैनो हाया गाबोन समनियानो दैबाना फैबानो बायलाङो नालाय ओरैनोथ' बान्दोखौ बानायबा मेसेङावसो बानायनांगोनथ' दा हयथ' टेम्परारि बानायथ'गोन खोमा दै राननानै औ औ दै रानसान्दि रिलिज जानांसिगोन माने गाव गावबाव न'आव थाहैनांसिगोन होननाय एसे जोंनि बेखौथ' जों मिथिथ'वा दै खोनादों जाहाथे जेनेबा जों माबोरै थाहैनो हानो बे एथ' बिपद जायगायाव थाहैनाय मानि जों मालाबा दैबाना जायोबा माने जिउ खोमाना लानाय बेफोरबायदि जाहैसिगोन आरो दा जायखिजाया एसे सिनसियारलि थाबानो जाबाय एसे आन्दाज लानानै थाथ'दो नङा होमबा दे होमबालाय ना दे फंबाया मा क्लासाव फरायोलै 7 बाबु स्कुलाव ओंखाम संबाय मा ओंख्रि संखोलै माबा थास' आथिंसोमोन ए ना गैया बयलार लाबोदोंमोन दहाय अ केम्पआव थानो मोजां ना आबै बिदिनोसै बाबाबो मोजांथ' नंखायाना उफाय गैथ'आ थाथ'दो माथो खालामनो बोथोरा होसान्दि बोथोरा होआबाथ' जों मालाय मा खालामनो मानसियालाय ना औ इसोर दङलै नङा होमबा जोंबो नोंसोरखौनो नायनो फैदों औ औ औ बर'जों बर' एसे सहाय खालामलायाबा औ फाला बदल औ मालाबा जोंनियावबो जानो हागौ ना औ जाया नङा बे रोखोमनि जायाबाबो बेलेग रोखोमनिबो जायोलाय बिदि आरो ओंखायनो गावजों गाव एसे मानसिजों मानसि गुबुन जाथिनिया हेफाजाब होआबाबो गाव गाव बर'जों बर' एसे हेफाजाब होलायनांगोन रानि लेखा फरायाखै नामा नोङो लेखा फरायाखै मानो औ उफाय गैयालै बे औ क'क्राझार अ फेब्रुवारि मार्च एप्रिल मे 5 months बारा गोबाव जायाखै होमबालाय दे उफाय गैला थाथ'नांसिगोन आरो न'आव थांनो हासान्दि